गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। JTVनि DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायनाय आगोमा अनजालु नबजुन नार्जारिया रायजो राजाफोरनि गोबांथार भटजों देरहासार जाना फाइनालाव फैनो हाबाय। मख'नो गोनांदि बे गोजोनथाव खौरांखौ नबजुन नार्जारिया गावनो समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा खालामदों आरो जोबथा बादायनायाव बयनिबो भटनि गोनांथि दङ आरो बांसिनै भट होनो नबजुन नार्जारिया साफ्रोमखौबो खावलायदों। दासिमबो भट होनाया सोलिगासिनो दङ। भट होनो थाखाय 9152915246 नाम्बाराव कल खालाम। लोगोसे G5 एपनि गेजेरजोंबो भट हरनो हागोन। बरमा बियाबनि MLA भुपेन बर'आ दिनै सानसेनि हाबाफारिजों फुंनिफ्राय मोनासिम 62 नं बरमा समस्तिनि दैबानाजों लोमजानाय बरसिमलिगुरि, जात्रालुक, निस्लामारि, सिमलाबारि, नयाबस्ति, मैथाबारि आरो बरिखादंगा ओनसोलनि दुखुथिया रायजो राजाफोरखौ दोलोनि बिबानगिरिफोरखौ लाफानानै खौरां लाहैयो। लोगोसे फैबाय थानाय समफोराव बेखौ होबथानायनि राहा लामा माबोरै खालामनो हायो गोथौयै रायजो राजाफोरजों सावरायलायो होनना बिथाङा जोंनिसिम मिथिहोदों। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव साखाफारा हादोरारि हिर'ज 17 बोसोर आइजो जोलुर बादायनायखौ खुंनो। गाबोन 2 जुननिफ्राय जानो गोनां हादोरारि हिर'ज 17 बोसोर आइजो जोलुर बादायनाया जागोन अदालगुरि जिल्लानि बेरगाव डिमाकुसि स्टेडियामाव। आसामनि गुवाहाटीजों लोगोसे बिटिआरनि अदालगुरि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय नेशनेल हिर' वुमेन 17 बोसोरनि सिङाव जोलुर बादायनाया जागोन। डिमाकुसि स्टेडियामाव गासै 8 रायजोआरि आइजो हानजाया बाहागो लानो गोनां बादायनायखौ मोजाङै खुंफुंनो बानजाय आफादा गासै बिथिङावनो साखाफारा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय हराव मोनसे केस नायबिजिरनो थांनानै नगावनि खामफोर ओनसोलाव दैबानायाव गबनानै सानै आसाम पुलिसनि सुबुङा जिउ गोमायो। दैबानायाव जिउ गोमानाय खामफोर पुलिस थानानि असि समसल काकतिनि गोथै सहखौ दिनै फुङाव SDRF आरो NDRFनि हानजाया नागिरनानै मोनबाय। गुबुन सासे जिउ गोमानाय UB कनस्टेबल राजिब बड'लेण्डनि गोथै सहखौ थांनाय मोनायावनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। MLA जयन्त बसुमतारिया जौगालु हाबाफारिनि फिथा हास'ना फरायसालि न' बेखेवदों। देवस्रि PHDSनि सिङाव थानाय धोरोमपुर दलहाबारा गुदि फरायसालिनि गोदान न' बेखेवनाय आरो बेयावनो 2021 आरो 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव हांख्राय हरजानानै बिथां MLA बाहागो लाहैयो। समाजदानायनि सायाव फरायसाफोरनि बिफावनि बागै सानसुमै बिथांमोनजों सानथौ रायलायनो मोननायाव बिथाङा गोजोननाय मोनो होनना फोरमायदों। फरायसा बिथांमोनजों लोगोसे बिमा-बिफा आरो फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरिफ्राबो बेवहाय बाहागो लाफैयो। दलमारायाव मस्जिद सिफायनाय जाथाया सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय दलमारायाव मस्जिद सिफायनाय जाथाय। सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव दलमारा आन्सलिक जामि मस्जिदखौ बुफाय बुसि खालामना गालांदों। जाथायथिलियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिं फानेश्वरा जाथायनि सायाव संदानगासिनो दं होनना मिथिहोदों। दुखुथिया सुबुंफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोन होनना फोरमायथियो MLA एबा मन्त्रि अशोक सिंगाला। सनितपुर जिल्लानि टिकियाजुलि बियाबनि पानबारि गामि पन्चायतनि आवथायाव थानाय मनाबाग साहा बागानजों लोगोसे गोबां ओनसोलनि दैबानाजों भुगिनांना राहा बादायाव आश्रय लानाय दुखुथिया नखरफोरखौ सुलाद लाहैदों आसामनि मन्त्रि अशोक सिंगाला। पानबारि साहा बागान आदर्श फरायसालियाव अरायथा नङै राहा बादायाव दैबानानि सोमोन्दै सुलाद लायो जायगानि MLA एबा मन्त्रि अशोक सिंगाला। तामुलपुरनि दैबाना लोमजानाय सुबुंफोरनि राहा बादायाव नायगिदिंहैदों आबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो आगसुनि आफादगिरि अर्जुन छेत्रीया। भारत सरकारा आसामनि दैबानाखौ हादोरारि जेंना महरै फोसावनांगौ आरो मिरु सरकारा 20,000 कौटि राङारि अनसुंथाइ महरै गाहाय मन्त्रि रिलिफ फान्डनिफ्राय आसामाव हरनांगौ होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दाबि खालामदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों 2 नं दंगरगाव गामिनि सुबुंनो सोरखारि हा होनानै फिन फसंथाइ होनांगौ होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों दाबि खालामो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सानि सालबारियाव बेखि दैसानि दैया हा खुरखानायखौ नायगिदिंफैदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। भुटान रायजोनि कुरिक्सुनि दै मोब्लिब बिथांखिनिफ्राय दै हगारनायखौ लानानै साग्रिद जादों आसामनि मन्त्रिया। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुङो एलेंमारियाव बेखि दैसानि दैया हा खुरखानायाव गंसे गुदि फरायसालि दंमोन। बेयो जारिमिन जानानै थासिगोन। बेवहाय गंसे सत्र दंमोन। बेखि दैसानि दैया हा खुरखानायखौ थांनाय बोसोराव रैखा खालामनो नाजानायखाय दिनै बेयो रैखा जानानै दङ। मानास हाग्रामाखौ रैखा खालामनो नांगौ होननानैबो मन्त्रि बिथाङा बुङो। बेनि थाखाय 3,80,00,000 रां हमनाय जाबाय होननानैबो फोरमायो। थाबैनो हा खुरखानायखौ होबथानो नाजागोन होननानैबो मन्त्रि बिथाङा फोरमायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।